नोंथाङा थालिर फिथाइखौ जानो मोजां मोनो नामा? गोबाङानो थालिर फिथाइखौ जानो मोजां मोनो नाथाय थालिर फिथाइनि गुनखौ मिथिया। थालिर फिथाइयाव गोबां मोजां गुनफोर थायो जाय जोंनि देहायाव गोबां मुलाम्फा गोनां जायो आरो देहाखौ गोख्रोङै लाखियो। दिनै बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननो थालिर फिथाइयाव मा गुन थायो बेखौ फोरमायगोन। थालिर फिथाइयाव केल'रिज, प्रटिन, फाइबार, पटासियाम आरो भिटामिन सि आरो भिटामिन B6 थायो जाय नोंथांनि बिखानि सावस्रिखौ साबसिन खालामनायाव हेफाजाब होयो। लोगोसे नोंथांनि रोदाखौबो मोजां खालामनायाव हेफाजाब होयो आरो थालिर फिथाइया नोंथांनि हाराखौबो गोख्रों लाखिनायाव हेफाजाब होयो। बेनि अनगायैबो थालिर फिथाइया नोंथांनि देहानि किडनिखौबो मोजाङै लाखियो आरो थालिर फिथाइया नोंथांनि मेगनखौ गाहामै लाखियो। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां! नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्टफुड, आखाइजों बानायनाय ग्रिन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां! अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।